गिबियावनो बयखौबो 15 आगस्ट भारत उदांस्रि साननि गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। लोगोसे दिनैनि खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो नब कुमार सरनियानो गोख्रों फिन्नाय होनो थियारि जादों। एबिएमएसइउ आरो बर' सुरक्षा समितिया बाक्सा जिल्लानि आलियायाव होखारस्रांनायनि नटिस फोसावनायनि उनाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बरबरी थानानि सिङाव थानाय आलियायाव गं 11 नखरफोरखौ बाक्सा जिल्ला खुंथाया होखारस्रांनायनि नटिस दैथायहरदोंमोन। फोसाव बिलाइ एबा नटिसनि बायदिब्ला 5 आगस्टनिफ्राय लानानै 15 साननि गेजेराव न' बां नागारनानै गुबुनाव थांनांगौ। बे नटिस हरनायनि उनाव बे ओनसोलाव बेले-बेजे थासारि सोमजिखांदों। होखारस्रांनायखौ बन्द' खालामनो थाखाय मोनसे गिदिर सुबुं सोमावसारनाय हाबाफारि लादों बे ओनसोलनि रायजोफोरा। बे हाबाफारियावनो एबिएमएसइउ, आसु, बर' सुरक्षा समितिजों लोगोसे माखासे आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बे सोमावसारनायनि गेजेरजों जोंनो हानि मोन्थाइ नांगौ आरो बे हाया जोंनिखा होननानै गोख्रों होस्रिखावदों। मोनसे गोजोनथाव खौरां, भारत सरकारजों खुंजानाय 15थि नेशनेल कालारिपायातु चेम्पियनशिप 2022-23 आव आसामनि जानानै गेलेहैनाय कक्राझार कालारिपायातु एस'सिएशननि सासे गेलेगिरि सेरफांगुरि कलबारिनि दिन्डे कचआ ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। 132थि दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया कक्राझारनि साइ स्टेडियामाव थांनाय 5 आगस्टनिफ्राय सोलिगासिनो। थिग बिब्दिनो फैगौ 17 आगस्टखालि जानो गोनां जोलुर बादायलायनाया बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफसिनि गेजेराव जागोन। बेनि थाखाय नोंथांमोना टिकेटखौ अनलाइन आरो अफलाइन मोन्नैनि गेजेरजोंबो मोननो हागोन। अनलाइन टिकेट लानो थाखाय नोंथांमोना www.ticketify.in बे अफिसियेल वेबसाइटआव बुकिं खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां, एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा आसाम एथलेटिक एस'सिएशननि लेङाइ गाहाय आफादगिरि महरै सायख'जाबाय। दा स्पेसियेल टास्क फर्स हान्जानि गुलि गावनायाव सासे बर' फलान एबा सिखारिनि जिउ खहा। चिरां जिल्लानि भुटान सिमायाव एसटिएफ एबा दा स्पेसियेल टास्क फर्सनि हान्जाया चिरां फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल बिउर'आ गान्दा सिखारि एबा फलानि हेंथायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव नबेश्वर बसुमतारी, बिरन नार्जारी आरो बाहादुर मागर मुंनि 3 फलानखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि बे हमजानाय फलानफोरनि गेजेराव नबेश्वर बसुमतारीया खारखोमानो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव गुलि गावनायाव नबेश्वर बसुमतारीनि जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला बे फलानफोरा मानास माहारियारि हाग्रामायाव मानै गान्दा बुथारनायखौ गावसोरनो सिमान जादों। बारग' एनडिएफबि बिथांमोननि सायाव मुंदांखा बर'नि फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथांनि मोनसे समाजारि बिजोङाव पस्ट होदों। बिथाङा बे पस्टआव लिरदों, समाजारि बेरेखा मावनाय सुबुंफोरनि हेंथायै जि गोख्रों राहाखौ बारग' एनडिएफबि बिथांमोना लाबाय दं, बियो थारैनो बाख्नायजाथाव आरो बरायजाथाव। दिनैनि समाव बांबोनो हमनाय बे समाजारि बेरेखा खामानिफोरखौ जोंनि समाजारि इयुन जोलैफोरखौ सम थानायावनो होबथाथारनांगोन। नङाब्ला बे गुबुंले आबहावानि गेजेराव जोंनि समाज आरो इयुन जोलैया जोबस्रांनायनि लामायावनोसै। समाजारि बेरेखा होनोब्ला आथिखालाव जिनाहारि खालामनाय, सिखाव खावनाय, देहा फालांगि खालामनाय, फेग्रा मुवा जानाय आरो फाननायखौ बुंनो हायो। गावारि मुलाम्फानि थाखाय बैसोर सुबुंफोरा समाज बेरेखा खामानि मावबाय, समाजाव गाज्रि थासारि लाबोबाय, बेसोरखौ साजा होनांगौनि थाखाय आयेनबो दं। नाथाय गावारि जेबो मुलाम्फा गैयाब्लाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों उदाङै गाज्रि भिडिअ', गाज्रि सावगारि, गाज्रि बाथ्रा शेयार खालामनानै समाजखौ गुबुंले खालामग्राफोरखौ मा बुंगोन? बिसोरनि थांखिया मा? बेबो मोनसे समाज बेरेखा। आथिखालाव उन्दै उन्दै गथ'फोराबो समाजारि बिजोंखौ बाहायग्रा जाबाय। नाथाय जोंनि समाजारि बिजोङा ओरैबायदि थासारियाव सफैबाय, जेराव बिदा बिनानाव, बिमा बिफाजों जेरै जों समाजारि बिजोंखौ जों उदाङै नायनो हालिया, अब्ला बे समाजारि बिजोङाव गाज्रि भिडिअ', गाज्रि सावगारि, गाज्रि सोदोब बाहायग्रा सुबुंफोरखौ समाज बेरेखा मावग्रानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौनि सम फैबाय। नङाब्ला जोंनि इयुन जोलैया मोजां सानथौ, मोजां खामानि मावनायनि फारसे जोबस्रांनायनि लामायाव फैसिगोन। बेनिखायनो बिथां फैलाजे बरगयारीया बारग' एनडिएफबि बिथांमोननि समाज बेरेखा खामानि मावग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौ बरायदों आरो हेफाजाब होदों।
क'क्राझार बिजिरसालिया मानसि बुथारनायनि दायाव सासे बर'खौ 10 बोसोरनि साजा फोसावबाय। थांनाय 2021 मायथाइनि मे दानाव सासे सुबुंखौ जिउ फोजोबनायनि दायाव दिपु नार्जारिखौ क'क्राझार बिजिरसालिया 10 बोसोरनि साजा फोसावनाय जायो आरो 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांनाय जायो। थांनाय बोसोर 2021 मायथाइनि मे दानाव कर'नानि थासारियाव क'क्राझार सहरनि हाथिमाटानि थागिबि शिब प्रसाद ब्रह्म मुंनि सासे फालांगिरिखौ गोबौ हाथियारजों जिउ फोजोबनायनि दायाव क'क्राझार बिजिरसालिया दिपु नार्जारिखौ 10 बोसोरनि साजा फोसावनाय जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।